थांनाय 2020 मायथाइनि कर'ना भाइरास एबा कभिड-19नि लकडाउन समायावहाय आं दोंसे खन्थाइ लिरदोंमोन आरो बे खन्थाइखौ आं दिनै डायरिबो लानानै मोननायाव फरायथिनो एबा आवरायनो जोबोद गोसो जानायलाय दानो आं बे खन्थाइखौ आवरायनो थि खालामनाय जाबाय। बे खन्थाइनि मुङानो जाबाय अनजालिनि गोजोन खौरां। अनजालिनि गोजोन खौरां खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं दानसोरां इस्लारि। फै दानिया बे खन्थाइखौ खोनासंलांनि। अनजालिनि गोजोन खौरां। बैसागु बोथोरनि बेसेबा सिगांनि खौरां हरदोंमोन आंनि गोरबोनि सैनाय अनजालि रजिया। अनजालु आदानो फैथारनांगोन देग्लायनि बैसागु फोरबो। आलासि महरै जोंहानि न'आव मोगथाङाव नङाब्लाबो सिमाङाव नों नुजाफै। नों अनजालु रजिया फैयाब्ला आंहा फोरमायनांगौ खोथाया आद्रा जागोन। रंजा खुसिजों बैसागुखौ बिदाय होनो गोसोआव हांमा थागोन। नों फैगोनखौ खिन्थाखाबाय आं न'खराव, आइयाबो दोनखाबाय मालाय नोंनि मुङाव। इसिं खनानि बिलाइ गैयै नालेंखर फिथाइनि गोदै बिदैजों लोगोसे अमा गोरान। दानो रोङाब्लाबो आइ दानायखौनो गांसे थिखाबाय आं आर'नाइ फालि नोंनि मुङाव इसानसालियावनो। नोंल' दाबावथार आदा फैनो दाबावथार। अनजालिनि गोजोन खौरां आंनि हाबिलाया कर'ना भाइरासनि गिथाव बाथाव गुथाल नुहुरलुं हुथुं लोमसावनाय बानानि गिख्रंथाव ढौनि फाखनाव बुसोम जाबाय। देग्लायनि बैसागु बोथोराव गोथार गोसोजों रंजानो सुजुनाय अनजालिनि गोदै सिमाङा हर गेजेरनि दावज्लां गेसेरनायावनो सोरां स्लाबै अखा नायबाय। आस'खान्दा सिरि मोननांबाय नुनाय सिमाङा आद्रा जाबाय। खन्थाइया एसेनोसै। खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरैयै नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।